आदिवासी भाई बहन, आप लोगों को मैंने दिल दुखाया है। लोगोफोर थांनाय समावथ' नोंथांमोनाथ' नुखाबायानो जोंहा माइना बसुमतारिया बे 6था जनबस्थिनि एसटि होनायनि बिखय बिराद माने बेरेखा बाथ्रा फंनै फंथामसो बिराद अयनाय बाथ्रा बुंनायनि थाखाय आदिबासिफोरा माने बिसोरनि माबाखौ मुसुखाखौ माने फटक लगायनानै सुइजार लगायनानै सावनायखौथ' नोंथांमोना नुखाबायानो। बिनि गेजेराव दिनै माने जोंहा माइना बसुमतारी आब'आ माने निमाहा बिदों आरोना आदिबासिफोरनियाव जेनेबा गोरों आरोना लोगोफोर ससे क्लिप भिडिअखौ नोंथांमोना नायलांग्रोदो। आदिवासी भाई बहन, आप लोगों को मैंने दिल दुखाया है गंदी बात बोल के। बहुत अजीब तरीके से बात बोला मैंने आप लोगों को। छापरी का बात कर छापरी जाने जाने है ना छापरी के मन जान हमने कर आदिवासी लेकिन काई दिन इतना माने बेया बेया अवार्ड कर रहा है जे जखन तो वीडियो बना ले सके तो नहीं लग लगना का जे हम आदिवासी जात के लगे जो अच्छा अच्छा वीडियो ना ले उसको स्टी नहीं देना उसको के नहीं करना तुम लोग इधर करना। अरे छापरी छापरी जाने छापरी छोड़ी छोड़ी इसलिए जाने कि तूने सिर्फ आसाम ने खाली बोरो आदमी है ठीक है हमने का आदिवासी पूरा वर्ल्ड में है तो पता है खान किसे ना लग देखले एक एक आदिवासी के पावर नॉनसेंस लड़े इडियट मेंटल ऐसा मेंटल जखन तो वीडियो शूट कर ले सेगारी बोल जे आदिवासी तो हमारे याद ना है तुम लोग इधर के नहीं है हिस्ट्री नहीं है। अरे छापरी छोड़ी छापरी जानी तो बाप का हिस्ट्री खोला रहने का हमें सरकार हमारे सरकार जगह हमने का आदिवासी मैंने हिस्ट्री लड़ा था तो का तोर घर का संपत्ति देता रहने का एखान बुझ ले आदिवासी के पावर देख ले एक एक आदिवासी के पावर आड़ काठे आदिवासी एखान कभी भी आदिवासी मन के कर विरोध में उल्टा सजा नहीं बोल ठीक है नॉनसेंस लड़ा इडियट। एक दिन तो जानी टू हमने कर आदिवासी कर लगिन असम कर आदिवासी मन स्टिल लगिन लड़ा था जैसे इनकी मोर घर कर देवा था बोल के एकदम उसको स्टिल नहीं देना तुम लोग इधर ने। अरे छापरी छोड़ी ना जाने की शादी भी नहीं तो है जाने का तोर बाप कर स्टिल नहीं खोला ना तोर घर का संपत्ति नहीं खोला था हमने करा दिमान सरकार जन लड़ा था सरकार खोला था तोर काले हुआ जखन तो वीडियो शूट कर ले इसे ना वो इसे ना और एखान सूरी बोला थी नॉनसेंस लड़ा कॉमन सेंस तो सिर्फ आसाम ने खाली बोरो और हमने कर आदिवासी पूरा वर्ल्ड में आ जाना थी कभी भी आदिवासी लोग का पंगा नहीं लेने का ठीक है। अभी एखन पता चल लगता है देख ले आदिवासी के पावर उम्र का डर लग जाए अगर हमने कर असम सरकार जो स्टिकर दी नहीं 5 साल में हमने कर आदिवासी असम का मिनिस्टर बनी इमन ट्राई जाए ना कहेंगे आदिवासी हल्का में नहीं लेने का सब ठोकेगा मालूम है क्या नॉनसेंस वाला कॉमन सेंस। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै निस्सय मिथिखाबाय जानो हागौ दिनै मा टपिक जागोन नङा होमबा लोगोफोर जोंहा थांनाय समाव जा माइना बसुमतारी जोंहा आब'आ बिराद गाज्रि रावैबो बुंदोंमोन लोगोसेयै एसटिखौ होमारनांगौब्ला जेनेबा दाङाबाजि गासै मोननै दल मोननैखौबो नारसिं नाथा बाथ्राखौल' बुंनायखौ नुलायबाय थानायनिफ्राय बे माने थानो हायियाव गाव माने गावनि रागाजों माने एसे बेरेखा बेसे गावनि एसे गाज्रि लाइनाव बुंनायनि थाखाय माने बेखौ मुसुखा खालामनानै बिनि फट'खौ लगायना सावनायखौ नुनो मोन्दों। लोगोसेयै दिनै माइना बसुमतारीखौ जोंहा बासायनो रावबो माने हायाखै दै बेखौबो आं बुंगोन मानो होनोब्ला आयेननि बेरेखा मावनायनि गेजेरजों बिसोर एफआइआरबो होदों होननानै खोनानो मोन्दों। लोगोसे बे माइना बसुमतारी आब'आ माने गावनि एफआइआर होनायखौबो उइद्र' खालामनांगौ होननानै गावनि थ्रुयै बुंखानायबा एसे मोजां जागौमोन आरो। लोगोसेयै दिनैसिम जोङो जायबायदि मानसिफोरा हमनानै ला एसे ससियेल मिडियायाव माने बाथ्रा खोथा बुंनांगौबा एसे माने सालायखौ हमथानाय बाथ्रा खोथा बुंनांगौ होननाय रोखोम खोथा थायो आरोना लोगोफोर। बेनि गेजेराव जोङो माने सोरजोंबा माने फैफानो हाया बा बारजाफानो हाया होननाय मोनसे खोथाखौथ' जोङो दङ थेवबो माने बेबायदि जालायनाङा खालायालासिनो खैफोदनिफ्राय बासायनो हायोब्ला मोजां जागौमोन आरो लोगोफोर। दिनैसिम जेनेबा एफआइआरखौथ' होबाय नालाय बै माने जोबथेसालिसिम बेखौथ' लांखागोनखौथ' जों निस्सय मिथिखायो। बेनि गेजेरावथ' जों दा आदिबासिया ओरैबायदि बाथ्रा बुंदों बा माने वर्ल्डआवनो माने आदिबासि दंजोबो जाहैदों लोगोसेयै बर'फोरा आसामावल' दं जाहैदों मानोना नांगौबा गिनाव गैया गासैखौबो माने दांजोबगोन स्टाइलनिसो बाथ्रा बुंबावो लोगोफोरना बेफोरखौथ' जोङो मा बुंबावनो नङा होमबा लोगोफोर बारद्राय माने ससियेल मिडियायाव भाइरालसो जालांबाथाय बेबायदि बाथ्रा खोथा बुंबाय थायोबा नङा होमबा लोगोफोर। थांनाय समाव गावसोरबो जोंखौ आदिबासिफोरा माने आथिं सिङाव दोनजोबगोन एसटि मोनोब्ला होनायखौथ' एफआइआर होनायखौथ' जोङो खोनादोंसो लोगोसे माने बेखौ माने जोबथेसालि लांनायखौ जों नुनो मोनाखै। लोगोसेयै मा बुंबावगोन ना लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिथाहरबानो जाबाय एक्जेक्टलि माने भिडिअखौ आं बेखौनो होना होबाय आरोना लोगोफोर। दिनै भिडिअ खेबसेखौ लोगोफोर दै बर' हारि जिउल' जाथों।